खुलुमबाय। दिनै 25 मे 2024 सुनिबार। शिबसागराव सासे कामान्ड'आ मबाइल चार्ज होनानै मबाइलखौ थुबाय थानाय समाव मबाइला हरखाब ब्लास्ट जादों आरो कामान्ड'आ थैदों। थैनाय कामान्ड'नि मुङा जाबाय अमरज्योति टाइट, हाइलाकान्दियाव खामानि मावोमोन। धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जनाइ ओनसोलाव अरुणाचलनि सासे मानसिनिफ्राय चेकिं खालामनाय समाव 4 जुनारफोरनि बिगुर हमना हादों आरो दायनिगिरिखौबो हाग्रा एफानाय एरेस्ट खालामदों। हमजानाय फलाननि मुङा जाबाय तामाटास'। थांनाय 19 मे खालारखालि धोरोमनि बाथ्राखौ लानानै धनिराम बसुमतारिनि फिसाजोआ चिराङाव थानानै खौरां बिजोंनि गेजेराव बाथ्रा बुंनाया ओंथि गैयै बाथ्रा होननानै जारमनबारि गामिनि रायजो राजाफोरा बुंदों आरो बिनि सायाव गुबै बाथ्राखौ खोन्थादों। खुलुमबाय गासैबो रायजो राजाफोरनि आरो गासैबो प्रेस मिटनि फोसावगिरि नोंथांमोन। दा आं दिनै जारमनबारि गामिनि रायजोनि जानानै दिनै थांनाय 21 मे 2024 खालाराव जारमनबारि गामिनिनो मुस्रि धनिराम बसुमतारिनि फिसाजो फुंबिलि बसुमतारिया जारमनबारि गामिखौ मुंख'नानै जेरैबायदि बिथांमोनखौ बैकट खालामनाय, बिथांनि न'खरखौ बैकट खालामनानै बिथाङा प्रेस मिटआव होनाय बादिहाय फोसावनाय बादिहाय बिथांनि न'खरखौ बैकट खालामनानै हा फाननो मोना आरो हरावसो मिटिं जायो आरो न' बुसिना होखारनाय, दायना बुंनाय, हा फाननो मोना बिदि होननानै बायदिसिना गोबां बाथ्रा माने निउस लाइभआव फोसावदों। दा बे फोसावनायनि सायावसो आङो दिनै स्पष्टीकरण होनो होननानै बे प्रेस मिटखौ दिनै लानाय जादों। दा खोथाया जाबाय धनिराम बसुमतारिया जोंनि गामिनिनो रायजो जानाय सासे न'खरसे सुबुं। दा बिथांमोना दिनै बिथांमोननि जा धोरोमारि खान्थिनि थाखाय, धोरोमारि बेले बेजेनि थाखाय बिथांमोनखौ गामिनिफ्राय बैकट खालामना दोनदों होननानै दिनै प्रेस मिटआव बे जेनेबा रादाबखौ फोस्रावदों। नाथायबा जों नैबेखौ बुङो, बेफोरबायदि खारनाव बेफोरबायदि धोरोमनि बिथिंखौ लानानै, धोरोमनि दाङाबाजिखौ लानानै बिथांखौ जोङो बैकट खालामनाय जायाखै। नंगौ, जों बैकट खालामनाया नंगौ थार, नाथायबा बिनि गुबै जाहोना आलादा, गुबुन। मानोना बिथांमोना जेरैबायदि धोरोमखौ लानानै फुजिदों, बेयाव फुजिनायाव जोंहा जेबो हेंथा गैयामोन। बिथांमोना जोंनिफ्राय बिख'ना लादोंमोन, खावलायखादोंमोन, बा बिथांमोना गाबख'ना लादोंमोन जे आंहा ओरैबायदि आंनि बिसिनि मेगननि बेराम जादों। दा बे मेगननि बेरामखौ मोजां खालामनोब्ला 16 जरा खुन्थियानि बाथौ दुमनाय आरो बोलि बिधान होनानै फुजियोब्ला बे बेरामा हामगोन होननानै दिनै बिथांमोननि नायखांगिरिफोरा बिथांमोनखौ बिथोन हरनाय लेखा दा बिथांमोना रायजोनिफ्राय सोंदावना नायनानै बिथांमोना बे हाबाफारिखौ मावनो लानायाव जों जारमनबारि गामियाबो बिथांनो बे हाबाफारिखौ मावनो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन, अनुमति होनाय जादोंमोन। लोगोसे बे बावनाय थिनाय बायदिसिना होनायजों अनुमति होनायजों लोगोसे जारमनबारि गामिनि गासैबो रायजो राजाया बिथांमोननि बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गासैबो दोलो नोगोरै हेफाजाब होलायदोंमोन, मदद होलायदोंमोन। नाथायबा दिनै बिदि मावै मावै फुजा होयो, खेबसे नङा खेबनै फुजा होनायावबो जों रायजो राजाफ्रा गासैबो दोलो नोगोरै हेफाजाब होलायदोंमोन, बावथिलायदोंमोन। बेयाव जोंहा जेबो बेरेखा जायाखै, जेबो जोंहा खुद्रिनाय गैयामोन, जेबो इनाय अनागार गैयामोन। नाथायबा बिदिनो फुजियै बिथांमोननि गेजेराव मा जाखो जों मिथिना मोनबाय जे बिथांमोननि न'खरा जोंनि गामिनि सोरनिबा न'खराव माबा जाहैनो मोना, बायदिसिना लोंहैनो मोना, बायदिसिना मुवा बेसाद बिसोरनि बावथिनाय थिनायखौ जानो मोना, लोंनो मोना, लोङोबाबो जायोबाबो फोरासि होनांगौ, गावसोरा उद्रायना लानांगौ। बेफोर बाथ्राखौ जों मिथिना मोननानै जोङो बेफोरबायदि मानो खालामदों बा मानो जादों बेखौ मिथिनो थाखाय रायजोआ मोनसे लिंथुमलायनानै सावरायलायनो होननानै जोङो लिंथुमलायनाय जादोंमोन। बे लिंथुमलायनायाव बिथां धनिराम बसुमतारिनि बिसि अब्ला माने बिसाय धनिराम बसुमतारिया न'आव थायामोन।
न'आव गैया गुबुन जायगायाव खामानि मावनो थायोमोन बे समाव दा बेफोरबायदि जानायखौ खोनानानै जोङो बेफोरबायदि मावनायखौ खोनानानै जोङो थाबैनो बे जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै जोङो बै धनुराम बसुमतारीखौ जोङो नेयालासै बे धनुराम बसुमतारीनि बिसि दिदोमस्रि बसुमतारी बेखौ लानानैनो बिनि सायाव जोङो बे सोंनाय हरनाय जादोंमोन। बे सोंनाय हरनाय जानायाव बिथाङा नाथाय बे बाथ्राखौ जेबो जोंनि सोंनायखौ थोंजोङै फिननायखौ होआलासेनो बायदिसिना बाथ्रा बुंनानै जों बायदिसिना खोथा बुंनानै बायदिसिना बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायदोंमोन। दा बेफोरबायदि दान्थे बिदान्थे जालायनायावनो बिदिनो जोंनि रायजोनि मानसिफोराबो सोरबा सोरबि माने बिदिनो रागा रेगि जानानै गोबां बाथ्रा माने दान्थे बिदान्थे जालायबाय। बेफोरबायदि जानायाव दा दिदोमस्रि बसुमतारीया बिथाङा उनाव थांनानै मा जाखो मा खालामखो जोंहा आफादगिरिखौ बिथाङा आथिंजों सुगायबाय एबा जोबाय। दा आफादगिरिखौनो आथिंजों जोबायबा अब्ला बेसेबां माने मुगैथावना बा बेसेबां लाजिथावना बेसेबां अपमाननि खोथा जाहैबाय। जोंनि गामिनि रायजोनि आफादगिरिखौनो जुदि जोबायबा अब्ला गोबाङानो रागा जोंनानै बिनि सायाव बायदिसिना माने बुनो सुनो इफोरबायदि बायदिसिना खोथा ओंखारलायबाय। दा ओंखारलायदोंबाबो गासै सोरबा सोरबिया बुंदोंबाबो नाथाय बेखौ जों हमथा हमथि खालामनानै जोङो बेखौ दसे स्रि दोनबाय। दा स्रि दोननानै मा जाबाय दानिया आफादगिरिखौनो जोबायबा दानिया बेनि दायनि माबा मोनसे माने दायनिगिरि दाय खेना फोनांनांगौ बिदि होननानै सावरायलायनानै माने दिदोमस्रि बसुमतारीखौ आफादगिरिखौ आथिं हमनानै खुलुमनानै निमाहा बिनो होबाय। नाथाय बिथाङा निमाहा बिनो गारै मा जाबाय रागाजों आङो निमाहाबो बिया आंहा जेबो दायबो गैया जेबो माबाबो गैया आङो रायजोजों सोलिनो हाया आंखौ जि खालामो खालाम आं रायजोजों दिनैनिफ्राय गैला होननानै बिथाङा माने मिटिंखौ गारनानै ओंखारलांबाय। दा ओंखारलांबायबा दा मा खालामबावनो जोङो रायजोआ बिदि बुंनानै थांनायखौथ' जोङो बेखौ जों बुरखाय बुरखि बेसे खालामबावनो। दानिया जों रायजोआ मोनसे समाल'सना सावरायलायनायनि गेजेरजों बिसोरखौ जोङो माने बैकट खालामना दोननाय जादों। गुबुन मोनसे धोरोमखौ लाना फैनानै जुदि फुजिफैयोब्ला बेखौबोथ' सोरबा माना होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। मानो होनबा भारतबर्षआ जाबाय दिनै धर्म निरपेक्ष देश। बेयाव बयहाबो जायखिजाया धोरोमखौ लानानै सिबिनायनि मोन्थाय बयहाबो दङ। बेखौ गुबुन सोरबाया हेंथा होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। बेखौ जोंबो मिथिगौ। दा अब्लाबो नोंथांमोना जेरैबायदिहाय जों जार्मनबारि गामिखौ जेबो मिथिया जेबो रोङा जेबो जग्य गैया बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव जोङो दुखु मोनदों। जायखिजाया दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों सैथोआ बबे आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। दा बेयाव नोंथांमोना मा सान्दों मा बुजिना मोन्दों बेखौ आं जेबो सानस' हाला। उनाव हयथ' बिदिनो माबा मोनसे बिदिनो ओंखारबावलायगोन। दा जों हास्थाया बे धोरोमखौ लानानैनो बेफोरबायदि एना एनि जालायनानै बेरेखा बेरेखि जालायनानै बैकट खालामलायनायखौ जोंबो हास्थाया जोंबो लुबैया। नाथाय बेयो जों जाखिनि खामानिखौ मावदों बेखौ धोरोमखौ लानानै जों मावाखै बेखौ आङो आगोलावनो बुंबोखाबाय। बेयो गावनि दाय जा मोनसे मावदोंमोन बे दायखौ जोङो निमाहा बिनो थिननायाव बेखौ गनायैनि थाखायसो जों रायजोआ बेफोरबायदि थांखिखौ लानो गोनां बाध्य जादों। दा ओंखायनो रायजोफोर गासैबो माहारियारि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोननो दिनै आं बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि जार्मनबारि गामिनि नखरसेनि जा बेफोरबायदि जेंना जानानै दङ जा जाथाय जानानै दङ बेखौ आं नोंथांमोननो गुसुङै फोरमायबाय। दा बेखिनिखौ फोरमायनानैनो नोंथांमोना जाबायदिखौ सानदोंमोन बा जा मोनसे गोरोन्थि साननानै गोबां बाथ्राखौ नोंथांमोना निउसनि गेजेरजों फोसावदों। दा बेखौबो जाहाथे नोंथांमोना जाहाथे बेखौ
नोंथांमोना आरोबाव बेफोरबायदिखौ जाहाथे फोसावनाङा। धनिराम बसुमतारी, दिदोमस्रि बसुमतारी बा बिथांमोननि फिसाजोफोर दङ, बिथांमोनखौ आं गुरैयै रायजोनि जानो खावलायदों। जों दाबो नोंथांमोनजों जोङो जेबो बेरेखा गैया, बैकट खालामना दोनदोंबाबो जोंहाबो गोसोआव गुद गुद जानानै दङ। नोंथांमोनखौ जों बोरैहाय बोजबना लानो हागोन। दा ओंखायनो नोंथांमोना जेरावखि थायाथों मानो फैनानै रायजोजों गोरोबफैनांगौ। आगोल जेरैबायदि सोलिदोंमोन बेफोरबायदि सोलिनांगौ। आं बेखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।